नाथाय माजेन बाबु एसेसो रांफोर हरोबा गाहामफोर जागौमोन नामा दा लामाफ्राव साहाफोर लोंबाय बायनो देवानि जागोन न' बेयाव 10,000 रां दं बेखौ लांग्रोदो अके 10,000 जाथारसिगोनलै माहाजोन बाबु एखेबारे 100% बे अरखि देवानि थासान्दियाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो जेबो जायबो गैया आं थांसै माहाजोन बाबु हाबाब बस बे सम्राट आफादगिरिनि फिसाजोखौ मोनोबाथ' नोंथाङा गावखौनो जोबोद लाखि गोनां सानना लादों आरो बिनि सम्राटनि गासिबो बारि बागान धोन सम्पथिया नोंथांनि जाजोबखासिगोनब्रा खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाया मिथिसार ओइ मिथिसार औ मादै आंनो खरस एसे लायनानै होफैनायसाय मानोबा लेंहरदोंमोन मादैया औ बाजाराव आंनो बेदर एसे लानानै फै आरो साहाजों जाग्रा मेथाइबो लानानै फै नै राङा थाबैनो फैफिन न'आव गोबां खामानि दङ आलासिबो फैगोन जागोन दे मादै औ हेलौ दिथोन नों अबहाय दं नैलै बाजाराव थांनांगौमोन नै आंबो टाउनाव थांनो ओंखारखादों औ दे थांगौ दे फैबाय औ औ अनजालि ट्रेननि टाइमाबो जाथ'वाखै नों दसे थाथ' दे आं एटिएमआव फैसा बख'ना लायनि दे ओइ सेंग्राफोर एसे थाल लादो मैया फेसबुकआव नुनाय सिख्लाखौ जै बोरैबाफोर नुफ्लांबाथाय खेबसेयैनो लांफाखानांगौ जागोन आदा नों जेबो सिन्था खालामनांगौ गैया जों दंना नाथाय आदा बे फाग्लाफोरनाव साबायलाय फट'गा बोरै सिनायबावनांगौथाय मानसिखौ बोरै सिनायबावनांगौथाय आरो बे राखिब आरो दाब्लामोनहालाय बहाथो थांदों दिनैलाय जानोलाय फाग्लाफ्रा मैया हाबा जानो होनना थांदोंमोन मा दाबो फैफिना ओइ आदा फेसबुकखौ नायनो सिख्ला हनै बेनो आदा मा दाबो फैदिया बेलाय बेनो जाथारनांगौ नंगौना बिदिनो नायनाय थाबाय थागौ थ' गोरान छुटि द' Hei! बे सिख्लाखौ गोख्रै लानानै थ' फैजारौ जोंनि दसे बेरायहैनि हगार आंनि आखाइखौ हगार हनै मा खालामनाय जादों बिसोरलाय थौलाय फैजारौ हगार आंनि आखाइखौ बेखौ मा हमखो मा खुलुलाय ओइ सानाफोर हौवानि राजाफोर नोंसोरलाय हगार सिखादो
दे बेवहाय नों जेरैबादि बिजामादै नागिरनो थिनदों बेखौ आं नागिरखाबाय न' बां थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया बेवहाय दाबादियाव नोंसाजोआ रानि बाथि जाहैसिगोन बेवहाय मा हामथारबाय बेवाय हामथारबाय बेबादि बिजामादैखौनो नांथारगौ आंनो बेवहायफोर नोंहाथ' राजा महाराजा बादि बिजामादै मोननोसै आंहाबोथ' जागोन बेवाय जागोन नों थाथ' दे नै बेवाय राङा बेखौनो लांग्रोदो जागोन बेवहायफोर सिन्था खालामनां जागोन दे आं दं बिदिबा थांलायदिनि बेवहाय खुलुमबाय दे बेवाय एबारसो थिग जासिगोन हगार आखायाव हगार गुन्दाफोर आंनि आखायाव हगार बे फाग्लाफोरा आरो फैबावदोंसो मा फैनो नोंसोरो नङा होमब्ला ओइ मा मोखानायखो होगलाय करदाग्रि लपिया आइको आइ मा जादों ओइ ओइ नोंसोर सानै थांलाय गोख्रै हजों थांलाय ओइ आइ ओइ hey मा जादों नोंसोरलाय इसेबां लासिंसिं हगार मा जादों Hey, what are you doing? Hey! नोंसोर जेसेबांखि नाजाया आंनि आखाइनिफ्राय बे अनजालिखौ सेनानै लांनो हानाय नङा मोनथिबाय नोंसोर बायदि दुथा मानसिया बे सिख्लाखौ लांनो हानायनि जेबो मोन्थाय गैया Hey! मा बुंदों नोङो? नायनि आं हे मा बुंदों नोङो? हा मा बुंदों? हाय! राइट! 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 दिनैबो बेबायदि खामानि दामाव मिन्थिबाय नङाबा फै नानि फै दिन्थुन अनजालि बेफोर मानो बिदि जाखो आं जेबो जायाखै अरन नों मोजाङै दं ना औ आं थिगैनो दङ नायगोन आं नोंखौ सानसे समाव नोंखौ फोजोबस्रांजोबगोन थेंक इउ आंनि अनजालिखौ बासायनायनि थाखाय नंगौ आदा थारैनो नोंसोर दिनै फैनानै बासायामोनब्ला
बे गुन्दाफोरा मा खालामगौमोनथाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आदा बेफोर जोंनि मावनांगौ दायथ'खा अब्लाबो आदा नोंथां बे नोंथांनि गार्लफ्रेन्ड नामा औ बे आंनि जोथोनै दोन गार्लफ्रेन्ड नोंथां थौ बिदिब्ला थांदिनि थुदो आदा थौदो मा सैमा बांग्रा इसिबां गोबाव बाजाराव थांनाया मावनानै जानो बाबायब्ला बे न'निफ्राय दानो ओंखारलांनो हासिगोन मादै सनाथि मा बुंनाय जाखो बियो मा नोंखौ आङो बेरायनोसो थिनहरदोंमोन नामा बोरो नोंखौ खरस लायनो थिनहरनाया सनाथि नोंनि आखला बांद्रायथारबाय मानसिखौ बिदि सिथ्ला गास्ला मोनै रायनाङा जेबो नाङा मिथिगौ मिथिसार माबाफोर जादों नामा आरो आखायाव मानि थै जाखो नों थिगैनो दंथ' औ आदै लामायाव माखासे गुन्दाफ्रा सासे सिख्लाखौ गाज्रि आखुनि बाहायना होदोंमोन बेयावनो आं बिसोरजों बुलायनो गोनां जादोंमोन ए नों गुन्दागिरि खालामनोसो थांदों बाजाराव थांनाया सनाथि नोंखौ जुनारासो जोनोम होदों नामा मिथिसारा मा दाय दं दे नोंनि थख्राया थिग गैला नामा जुदि नोंनि जिउआवबो बेबादि जायोबा नों मा जागोन हा निजिरा ओरै फैलाय मा आफा बे नोंदानि गारिखौ एसे खाथबना होफै आदा मिथिसार बेफोर माबोरै जाया लामायाव मानसि गाज्रिफोरजों बुलायना फैदां बा एसेबां साहस दं नोंहा दिनैसो मिथिबाय आङो थुदो आदा मुलुम फुनना होनोसै थौ औ। नों दसे जिरायथ'दो आदा आं डेटल लानानै फैनि जागोन दे सादों नामा सादों एसे आदा मिथिसार नों एसेबां बुरजा गुन्दाफोरखौ माबोरै फेजेननो हाखो नाथाय बे गुन्दाफोरा अबेनिमोन आदा बोरैबा बिसोरो नोंखौ माबा मोनसे खालामनायमोनबा आंहा मा जागौमोन नोंहा मा जानो आं सोरनिबा खैफोदखौ नुयोब्ला आं बेबायदि नायनानै थानो हाया बिनानाव आंहासो आंनि बे बेसेन गैयै जिउखौ फोजोबना लागौमोन बिदि दा बुं आदा थोद जाम्बि नों दा थैयो नामा नों दा जेबो जाया नों दसे रेस्ट लाथ'दो आदा जागोन दे
दादा गो जोमचे मिटे मा भाषा जाखो बेलाय बुजासिम बेलाय आंबो बुजियासैलै मा बाथ्रा जाखो बेलाय जारला सोंबाय आं बिसोरखौ टिमाव लाफानानै गो जोमचे मिटे गय जानो बिनाया नोंसिना बिदिसो बुङो नामा औलै आदा जा बिसिबां गय जानो सोब बिसिबां सिगारेट सोबनो फैसाया 110 जाबायमोनलै फंबायफोर हा ओइ दखानदार फैसाया आं बेथन मोनबासो मोनगोन बिसिबां जाखो खाथायाव लिरनानै दोन 110 थाखा जाबायमोनलै ओइ इन्ना तंले दिया ओइ दखानदार फैसाखौ आं बेथन मोनबासो मोनगोन खाथायाव लिरनानै दोन बुजिबाय नों ओरैनिफ्राय खेल खालाम ओमफ्राय नोंहा ओरैहाय साहानिफ्राय फैयो खोनाबाय आरो नोंहाथ' बाव डिउटिखासै बे एरियाथ' नोंनिखा बेनि रेसपन्सिबिलिटिया नोंनि आखायावनो बै सेंग्रा माखासेफ्रा मा खालामदों बाहायलाय सेंग्रा दुथांफ्रा थनाय एसे नायनि आयौ पुलिसखौ नै खारथ' खारबाय हारियाब होसो हनै खारथारबाय सोर बिसोरलाय सोर सेंग्राफोर बिसोरलाय दोनै गबाय खिन्थु बिसोरो माब्लाबा हमनो नाजागोन जों बिसोरखौ जेरैबाबो हमनो नाजागोन जों मिथिसार थारैनो आंनि नोंखौ मोजां मोननाया सिमांसो जानानै थालांसिगोन नामा मा होननानै मा बुंनानै बबे रावजों फोरमायनानै लाबावनो आं नोंनो मिथिसार निजरा जाम्बि गथ'आ मा बावद्राबायखो मानो फैदों बेहाय मा नांगौ सोरबा अनजालियाव गोसोखाङाखैथ' आंखाय बागदावदों ओहो नाब्लाय मबाइला हा गथ' मानो दसे नांगौ दोनथ'गौ आंनो ओहो जेबो गैया गथ'ना। बेहाय मानो गथ' नाङा गथ' हा हरफिनलाय मबाइला बियो मा मेसेज एरहरनाय जाखो बुजिनो मोनासै आं मिथिसार आंनि मबाइला हर मा नायबाय थाखो निजरा नैबे रंगिना हरनाय मेसेज नायलाय बे मेसेजआ बुं निजरा बे मेसेजआ सैथोना नंखाय आरो नों आंखौ मोजां मोनो नों फाग्लि जायाखैथ' निजरा बुं आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों जोबोद मोजां मोनो नों जुदि आंखौ मोजां मोनाबा आरो जुलि लानो राजि जायाबा नों होसदोंथ' आं नोंनि फाग्लि जाबाय मिथिसार आं नोंनि फाग्लि जाबाय
नै बेखौ लादिनि लानोसै फाग्लाफोर दामब्रा होननाया माथो गायसो थोद मा गाय हालुवानि खोथा गैया थु मानसि लादो नों मानसि जों लानोसै थु थुदो फाग्लाफोर थुदो मानसि फैगोन मानसि थुदो माखा मानसिफोर नुगोन थुदो माबार खेला आंनि मोसौखौ मा दांलाबायखो आंनि मोसौखौ मा दांलाबायखो नङालै आदा जों थुखैनानैसो हैनो नागिरदोंमोन नोंनो नोंसिनि गोसोआसो आलदासो औ जों मानसि नालाय इसोर जों सिखाव नङा माहाजोन माजोन मानो सिखाव नङा जाखो जों थुखैनायसो हैनो नागिरदों थुखैनो ओहो नोंसोर सिखावथारसो फै नोंसोर सिखावथार आं मानिथारा बोराय मानसि मा सोंबावनांगौ ओइ सेंग्राफोर फैदोलै फैदो मा जागोन फै आंनि मोसौखौ बोथ्रोदथारबाय फैदो फैलै फै मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदथारबाय फैदोलै आंनि मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदलांबाय फैदो होसो सेंग्राफोर होसोथार मा जाबावगोनलै दाबोले हामा हिन्जावनि फिसाखौ दाबुसैलै हिन्जावनि फिसाखौ दाबुसै बे मानैखौलै होथार गाथम जोथम होख्लाय नोंनो थिनोलै उदां बेनो लायनोसैनो बुद्धि खालामलाबायनानै खस्थ' मा सुनि ग्रुपआव जाखोलै आरो भुल जाबायलै दिनै बिराद गोबाव जाबायहाय नङाबा बेरायहैनांसिगोनहाय निजिरा मिथिसारखौ मानो लेंहराखै लांफैनो फाग्लि नङालायनो सोरबा अनजालिजों लाइन मारिबाय थाजाबासो फाग्लि गालिलि जानांगोन नों सोर फाग्लिफोर आंनि जिहुआ बिदि नङा बिसिनाबाथाय बिदिनोसै बियो जोबोद मोजांखायसो दानि सेंग्राफ्रा गासिबो रेलगारि इन्जिन सोलायनाय बायदि ओरै सोलायलाय सोलायग्रासोहाय फाग्लि नङाबा माथो नोंथारगौ फाग्लि जानला मोनला बुंथारोहाय बिसोरो थांसै बेबायदि सिरि थाबाय थानानै नोंहा फिसाजोनि फारसे जेबो साननांगौ गैला सानबावनांगौ मा दंबावो बिमा आंनिबाथ' निजिराया जायखौ गाव फसायदों बेनो थिग जागोन मा नोंनि खर'आव एम्फौ हाबाखैथ' नों फाग्ला जायाखैथ' बे बाराव आं आरो नोंनाव जेबो सोंनाय नंला आंनि गोसो बायदि
आं हारसिङैनो सोलिसिगोन मिथिबाय माइजो लाबारिउ सफैलायबाय नै फान्था गेलाया आरो आंखौ बुहोनो फैलायबाय नोंसोर गैया दिनै आं जौखौबा मावाखै माबार ओंखारलां मा गोरा गोराफालाय आंनि खोथाखौ खोनासंग्रोसाय औ आब' बिनि खोथाखौ खोनासंनाय मा खोथा बेलाय मा खोथा आं खोनासङा माबार ओंखारलां मा ओंखारलांनो एबार जों रावखौबो गिनायाव गैलालै नुबाय आं गामिनि मानसिखौ लानानै फैबावदों बे जिनिसखौ नुब्लाथ' पुलिसफ्रा हमनानै लांथारगोन आंखौबो हमनानै लांगोन ना बिदिब्ला आयु गामिनि मानसिबाबो खाथार गैया सोर गावबुरा सेक्रेटारिनो खिथालाबायनानै बुलाबायहोग्रा जों बिदिखौ गिलाबायग्रा मानसि नंला आरो नोंबो जौ लोङो सोरबा गामिनि मानसि लोगो जादों नामा मा लोगो जानो जम जिनिसजों मा खाथार जम जिनिसजों दासो बेखौ नुनानै गिदों नोङो जों गामिनि मानसिखौ गिग्रा मानसि नङालै सोर बियो खिथालाय जानो नोंबो दालालसो नामा गामिनि मानसिजों लोगो लाग्रा औ बाराबा खाथार गैयालै आं दानो बेखौ सुनानै गब्लंहैगोन उदै थुदै होजोबनांगौ बेबायदि मानसिफोरा आंनाव जायगा गैया माबार ओंखारलां नै माबार ओंखारलां माबार ओंखारनाङा था आरो हना होनाय जा जिनिसा लांसै बे सुनिबानि जिनिसखौ आंनाव लाना थां मिथिसार र' थाथ'ना मा जाखो निजिरा मानो थाथ'नांगौ जाखो थौना बैथिंजाय बेरायहैनो सानाबो गोजौ जाथारबाय दा आदै मादै मोनाबो रागा जोंगोन थाब सहैयाबा थौना दसेल' फैना मा मिथिसार बहा थांगोन सानैजों ओइ दिथुन बैथिं बेरायहैदोंमोन दे बिदिबा थाथ' नोंसोर आंबो बैयाव थांनि दे होमबालाय फै मिथिसार आं नोंखौ मोजां मोननाया बेसेबांबा गोबाव जाबायमोन नाथाय आं आंनि गोसोनि साननायखौ नोंनि सिगाङाव फोरमायनो हायाखैमोन आं मिथिगौ निजिरा नोंनि अननायखौ नाथाय आं नोंखौ बिनानाव असे बायदिसो सानो आं मिथिगौ मिथिसार नोंनि अननायखौ नाथाय आं नोंखौ आंनि बिदा असे होननानै साननानै लानो हानाय नङा निजिरा आदै मादैया जोंखौ मोजां मोनलाय होनना मिथिब्ला आंखौ बे न'निफ्राय होखारहरगोन आरो निजिरा आंनि जोनोम गामि आरो बिफाया बोरै दं आं जेबो मिथिया मिथिसार नों बेफोरखौ जेबो बुंनाङा नों गिनो नाङा आं दङ ना आंनि नोंखौ मोजां मोननाया बेसेबांबा गुवार लैथोआव आबुं जानानै थानाय बायदि आंनि गोसोआवबो आबुं जानानै दं मिथिसार निजिरा नों जुदि आंखौ अननाय दौलें खालामदोंमोनब्ला बे दौलेङा मालाबाबो जलांनाय नङा जेसेबांखि सारअन्थाइ बारहुंखा फैया मानो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायनो हानाय नङा मिथिसार रियेलि
खारथों बुहुमा बेलथायथों थेवब्लाबो नोंनि बे महरा दा सोलायथों जिउ गोनां नङाब्लाबो गसाइजों सोरजि जाथों सोरजिया जेखियानो मुङाल' थालांथों बयनिबो खुगाजों रायखांनो मोनजाथोंल' थायाथों जेरावखि गोजौ गाहाय हांखर नोंखौनो लानानै गोरोबनाय मोनफाथोंल' जिउ गोनां जिउ गैयै फारागल' दाखाथों बुहुमा मोनसेल' जोनोमा खेबसेल' थेवब्लाबो आं नोंखौ मोनबाय थानायनि आरज गाबो जुलिया खेबसेल' थैनायबो खेबसेल' थेवब्लाबो